পয়লা মিডিয়া হামবাই মারিও তিনি গল্পথা আমসাইও বা নতুন বাজার মালবাসা কনস্টিটিউশন আন্ডার বিজেপি ni 12 ফ্যামিলি 33 বুতা টিপ্রামো থাও জয়নি খাইবেকা মচং হামবাই মা ফাইরো তাম মালে চিনি बोबागानि जे सामुतांमानो जे बरक नाहरै बरक बुजिखा इ जों थानसाना नांगौ थानसायाके अ हाव टिकि तंमाया आबनो बरकनि प्रश्न कारण स्किम मानथंमाया तं आबया बोबागानि सामुतांगौ सब बरक हामजागौ आबनि बागै आं अबनो मा कचारो बरकनो बरक अर जागाव दीर्घ बीजेपी प्राय 17 হইতে 2017 হইতে খাইলি মানে টিকেট কিসা খাইকা খাইমান পরে বিজেপি পাইকা তাবো মথাও ফাই বরক অবশ্য কম কচানাই आं मथानि नेतृत्व अंगे बरक बुसखाङोबो जों काहामके सामदांलायनाय जोंनि अर इनका दफानि बागै जों पक मा सानाय दफानि बागै जों पक साइमायाके आगामी दिनाव जों पार्टी खालायखौनो लाभ करि आबन बागै ताबो नगै दङ जनजाति मोर्चा थं निनि गणमुक्ति परिषद थं एसटी कांग्रेस थं किन्तु बरक साथनि बागै बरक जे खमया निजेनि बहक उनानि सिमिसे बरक नाहरो किन्तु बरक दफान बागै पक सामनो गया ए कारणे तिनी बरक ओ जे बोबागानो लगेरि नाय हे खाइले आबन बागै बरक हामबाय मायफोर तागि फाइगा बो पार्टीनि फाइबै जॉइंट फाइमान किसा सादि जोंनो बीजेपी नि जों बीजेपी को पाउया नि जों जाखाय खाना किन बोबाग्रा लगेवा जों लगेरा जों खालायगा ए नों बो पार्टीनि फाइबै जॉइंट हमनि किसा साइ खानागरा आंथे आगे आगे क्या सिपन पाई तो जगह संपादक फाइगल हा बनि परेगा तमंका बीजेपी हाल करा बीजेपी हा मनि परेगा तमंका आंका ताबके बीजेपी सोफ्रे मोथांमया सिनि सिप्रसा सिनि पदो सिनि जमिता नang थांजावि तागमा फाइगल हा बेलाके बो सिनि बां खाबु फारियाव था बति प्रसानि बां सोंनो लायो नांगौ सोंनो लायो आंगन थानिनो सोनारिखौ फाइगल हामबाय बेलेके हामबाय दिनै जों बेलेके तंथंमोननि साल दिनै बुबागारा न हामजागै ते बुबागारनि चबानो दफाना मोथां थानिबा जोंनो हामजागै ते बुबागारना हामजागै दिनै 12 फेमिलिनि 33 बुटा दिनै बुबागारनि बाना हेगे तिप्रासानि मोथां थानिनि चबावो आ चबानि गला थानाय मगे जों बरनो जों लामसलायखा दिनरने दिनै आता आसिदाम दिनै जुनाल चेयरमेन दङ एन्ड फर्मार बकाइसा ब कैंडिडेट्स अंकुलनि ते आं निजे सापां दङ युनि प्रेसिडेन्ट अरनि तिथिनि भाइस प्रेसिडेन्ट अन सेक्रेटारि रक दङ समर सौरभ किशन सौरभ तेरनि चेयरमेन दङ दङयो लिडार दङयो जों बरनो बीजेपी नि बरक फाइबर सिपेन फाइन जों लामसगया जों बरनो चिन तिप्रासानि चबानि सामुं खाइतानिबो बर बहायनो जों अ चबाव जों बगा लगेरनाय फेमबागै जों बरनो खालखौ लामसगयस आबागै जों नरनो अ जागाव नर फेमिलि यागलो अर जागा नर निजेनि परिबार वनसुकदि निजेनि नखनि वनसुकदि मकुनो तिप्रा मथ कुनो पार्टिया मचिनि जातिनि चबा अ चबान र फाइमबागै से जों खाकसां वहायसि आबागै जों बिसकांग जों मानथाय सकते जों मानैनि तंनाय हाइपेनो चिनि जाति मथां थाङो अ चबा जों बिसका आगन बागै नर बुबार न चबा फाइमबागै नर बिसकांगबो निजेनि हिवान चुकै नरबो बिसकानि सालनि जारा चिनि अ तिनि जयनिं प्रोग्राम बिसनि जारा खानाय तने मिडिया नुमाय रावनो जों कबकनाय बिसकानि साला चिनि नर्थ ईस्ट नि काइसा थानसानि चबा आस्तबल कतर 1 लाख सिबो गोबां बरफ चिनि तिप्रासानि थानसानि चबा मानथानि अधिकार तै जों आन्दोलन खायनि बागै थाङै दङ 27 तारिख अ मासनि आबागै आ जागा जारा जों जतन मानिनो पगै जों आदिनो सासा निजेनि बागै जातिनि बागै निजेबो सापतिनि भगवान सुगै चिनि खराना थानसानि खरा आ जागा चिनि नर्थ ईस्ट नि बारै चिनि तिप्रा स्टेट नि कारै ते कमा हास्तिनि बरकनि सीएम रक फाइनाय आ बागै जों जत चिनि तिप्रासानि जारा तनाय नाय तनाय जों कबकनाय न जाते 27 तारिख निजेनि रांबाय दफानबो वाइसासे जों डेली त दिनै रांबाय जों निजेनि सेल्फ प्रॉफिट खयो बाट दिस टाइम अ जराव जों निजेनि रांबाय के दफानि बागै जों सारि जक्तनो जाते आस्तबल जों मालायलायनाय दिनै तिप्रासा थानसानि खराना जों कतर खेते दिन चबाना जों तेबो फुवारि जों बोबारना दिनै गिरेल तिप्राला मानथानि जों बोबारना ते फारनायनि जों जतनो फाइदिनै दिनै जनि बिसिनि जों मिडिया मनो कबगायसि हामबाय